बेलासि समनि दान्दिसे थाबायदोंमोन आं ओमफ्राय मेंबायबो गोलोमदैबो अयथासार गबायबो ओमफ्राय मोनसे भिडिअ दङ आंनावहाय बे जाहैबाय ट्रेनिं समनि दे बेयो बे समखौ माने गोसोखांब्लाना जेब्ला फार्स्ट ट्रेनिं होयो आर्म्स ट्रेनिं होयोना जेब्ला आर्म्स ट्रेनिं होयो अब्लानि समाव फाग्लागन्थि होननाय मोनसे दङ बे सांग्रांथिनि थाखाय एलार्टनि थाखायसो बेखौ ओरैबायदि फार्स्ट दिनाथ' नों सौथुलाबायनानै थैलाबायगोन बहाबा अन्थाइ गिदिर गिदिरफोरावहाय सौग्रुलाबायनानै माने ओरैबायदि होखायो गावनाया माने दा बुंसै फ्रामल' होखायो आवगोलनिथ' LMGखौ एसे गोजौआव जानखाबाय गोजौजों गावलाबायनानै मानबाय नोङो बांखार दङना बे बांखाराव थ्रोब हाबना थाहैनांगौ बेफोरबायदिमोन आरोखि दा आं बे मोनसे भिडिअखौसो नोंसोरनो खोन्थानि क्रलिंआव थांनांगौमोन खिन्थु नै दा गेजेर हाबखावना थानानै माने ओरैबायदि गावफुंनानै होयो माने बेवहाय गावबा गावनि थालिर थफ्ला जि जोम लानानै हाबहैनांगौ आरोखि थ' नोंसोर आं बेखौनो नोंथांमोननो एसे खोन्थानि बे जाहैबाय आन्डारग्राउन्डफोरनि आर्म्स ट्रेनिं जेब्ला ट्रेनिं जायो फाग्लागन्थि होननानै जेब्ला फार्स्ट फाग्लागन्थि होयो बेफोरबायदि बै साइडआव बांखार दंजोबो बे बांखाराव गासिबो मोनसेल' नङा मेस वाइसआवहाय बांखाराखौ मोनफा बानायना दोननांगौ मेसआव जयजन दङ ओइजनबो बे बांखाराव हाबजोबना थानांगौ बे जाहैबाय बेखौ सांग्रांथिनि थाखाय होनाय जायो जाहाथे बे केम्पआव नोंनि आंनि ओइनो सासे नुबाय दा गावनि गस्ला लंपेन्टखौ माबोरै बुद्रुनानै लाना थांदों बियो जुनानै रेडि गैयामोन बियो बेफोरबायदि आरोखि लाना खाथियाव नांगौ बै जमा जाहैयो बे ट्रेनिं समनि ओमफ्राय बावहायनो सोरबाया माने खारनानै गिस्रंनानै खारलाबायो आरोखि थ' बेखिनियानो भिडिअआ